गाइस आंनि बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनो अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दासान्दि आंबो मोजाङै दङ आरोना। लोगोफोर दैनि माबायाथ' बिदिनो जाखाबाय थादो, जेरावबो दैबाना आरोना। बेनिफ्राय माने जोंनिथिं कारेन्टफोराबो जानानै दे लोगोफोर। ओमफ्राय माबायानो जाबाय आरोना, दिनदो साननै जासिगोन। बेनिफ्राय जोंनिया बरबुरिनिफ्राय फैयो नालाय, ओमफ्राय बरबुरियावबो खुन्था गुबुदो होननाय खोनादों। पाका मारायावबो माने थांनाय हराव माने गुबुहांमोन आरोना। ओमफ्राय दा जोंनि गामियाव दामाने लाइन गैया आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों दा चार्जखौ होनो मोनाबो जानानै आरोना, बेलेगथिंबो दै बारलांनो हाया आरोना। ओमफ्राय आङो मैया सलारावसो होनानै लाबोदोंमोन आरोना। ओमफ्राय बे खाननैसोआव आङो माने भिडिअ खालामनो मोनाबो जानो हानाय दे लोगोफोर। माने भिडिअ होआ माने नोङो चार्ज गैयाबाथ' होनोबो मोनखानाय नङा नालाय। ओमफ्राय आं माने खोन्थाना दोनसै आरोना, बे खाननैसोखौ भिडिअ होनो हायाबो जानो हानाय आङो। ओमफ्राय उनफोराव होगोन आरोना। ओमफ्राय जुदि आं भिडिअ होनायाबा साननानै ला आरोना, जेनेबा चार्ज गैया होननानै। ओमफ्राय लोगोफोराथ' भिडिअ होदों आरोना, आं नाथाय कमेन्ट हरनो हायाखै रावनिखौबो। आंनि मबाइला चार्ज गैयामोन दे। ओमफ्राय मैया मोनायावसो लाबोखादों आङो चार्ज होनानै। ओमफ्राय सलाराव चार्ज होनाय नालाय, ओमफ्राय सलारनि चार्जआ माबा थाया दे, गोबाव थाया माने थाब थाङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा गैलियानो आरोना, आंथ' जेबो भिडिअखौनो नायाखै दे चार्जनि थाखाय। थेवबाबो माने थाब थाङो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आङो जिता लाइन फैगोन अब्लासो चार्ज मोजां होना लानासो भिडिअ हेगारनाय जासिगोन आरोना लोगोफोर। दासान्दि आङो हेगारनो हायाबो जानो हानाय। ओमफ्राय हाबाथ' मोजांनि बाथ्रा, आं होगोन आरोना लोगोफोर। जुदि चार्जआ थाबाय थायोब्ला माने बायसान्स लाइन फैफ्लांबायोबाथ' आं होगोन। ओमफ्राय जुदि लाइन फैमारथारला आरोना, खुन्था गुबुबा आरो बहा लाइन फैनो लोगोफोर, होमबानो आङो भिडिअखौ खालामनाय जानाय नङा दे, होनो हानाय नङा, हगारनो हानाय नङा लोगोफोर। ओमफ्राय नोंसोरनि कमेन्ट रिप्लायबो होनो हानाय नङा। ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअखौबो नायनो हानाय नङा आरोना। ओमफ्राय मैयाबो माखासेफोरा भिडिअ होदोंमोन आरोना। ओमफ्राय आं माने चार्जनि थाखायनो नायनो हायाखै, कमेन्ट हरनो हायाखै आरोना। नोंथांमोना साननाङा आरोना नायाखै होननानै। आं जिता मबाइलखौ चार्ज होनानै मोजां लागोन ना, अब्ला आङो जाय भिडिअ आपल'ड होदोंमोन लोगोफोरा, आं फारसेनिफ्राय नायजोबगोन आरोना। आं माने भिडिअफोरखौ नायखायो, नायालासिनो थाया आरोना। ओमफ्राय मानसिफोरा सानो आरोना, जेनेबा कमेन्ट मोनबाल' भिडिअखौ नायो होननानै। नाथाय बिदि नङा दे लोगोफोर, भिडिअखौ नायो नोंगो, खमायनालागै कमेन्ट हरनो हाया जायो आरोना। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायाखै होननानै सानो आरोना, आङो नायखायो। ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअ गोदानै फैदो, अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय आं दा भिडिअखौथ' बेलेग खालामनाय जानाय नंला आरोना लोगोफोर। बेखिनि फंनैसोखौनो होननानै आं खालामनाय जाबाय। माने आं दा दुब्लियाव फैदो दे लोगोफोर, दुब्लियाव फैखानाय जायाखैमोन नै, जास्ट नायनानै ला, आं देखायलायला आरोना। स' गाइस, आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।